जारौ ओइ जारौ फैद' गोख्रैनो औ जारौ ओइ जारौ थांगौ आयै मानसि गोबाव देलायखो आयै आं बैयाव नेहैग्रोनोसै गारिखौ फैबाय था बे गथ'आ थांगौ होननानै दाबो फैया गारियासो फैलायलांगौ हनै एफा गोबाव दा मोनाहैखाथारसिगोन आंहा फैफिनथारनांगौ हामानोथो खारबोलायनांगौ जाखो गावहानो थाब थाब लिंहरबाय लिंहराबा गारियानो फैगौ हनै हाबाहाय जालाय मालायखौ बिदि मिनिनो ओंखारोबालाय माथो खालामनो बोरैबा फाग्लि रिल्स बानायखायो मिनिथावनानो औहाय आंबो नायना लाजिनो ओंखारलाङो आंथ' फल' बेकखौनो खालामाखै ओमफ्राय मोजां फट' मोजां रिल्सखौनो आपल'ड होआबा बोरै फल'वार्स मोननो दे जोंबो मालायखौसो होनबाय थादों आंहाथ' मोनसेबो फट' आरो रिल्सआनो गैला आपल'ड होनो होमबा फट'शुट खालामसै दे औ खालामनांसिगोन आइसायाबो खालामगोन नामाथाय बियो न'आव माथो न'आवसो दंहैयो दिनै फैफिननो होनदोंमोन फैखो ना माखोथाय र' आं कल खालामहरनि हेल' औ फोरमायथि नों फैबाय नामा आं थांगासिनो आइया दोनबोदों आंखौ मा फट'शुट दाथ' दसे थानानै मोनहैसिगोन होमबाबो मेंहैगोन आङो गाबोन खालामसै नामा दे बिदिब्ला गाबोन खालामसै ना मा होनखो न'आव फैगासिनो दंनो बियो सोरनि फन फैदोंमोन आइ सासे लोगोनिसो आयै फट'शुट खालामनो लोगो लादों आइ नों बेफोराव बारा गोसो होनो नाङा आं बेसेबां आसायाव आं नोंखौ आंनि बिदानि फिसालानि न'आव फरायनो दोनफैदों नों गोसो होनानैल' फराय आइ आयै नों जेबो टेनसन लानाङा आं फरायनायाव मोजांखा बेफोर फट'शुटआलाय जास्ट ओरैनो लोगोफोरजों मिलायफानो थाखायल' नङाबा गाज्रि मोनगोन ना बिसोरो आं बेफोरखौ जेबो मिथिया आइ नों जायखिजाया फरायनायावल' गोसो हो जागोन ना आयै आदा बाजैयाबो आंखौ फरायनायाव जोबोर हेल्प खालामखायो आइया थांफिननांला मोनाखाबायबो हर थालांदो दे बेयावनो लाखिदो बेसेबां जाखो बाबु न' लादो थ'दो नों बेयावनो जिरायथ'दो आइ दैया लोंदो आयै ए दे थांफिनगोन नामा आइया ओं थांफिनगोन आइ न'आव जि खामानि दं जेबो नङा दे थालांदो गाबोन फुङाव थांनो हागोन उफ आनै फैदों औ आनै आइसाया फैबायना आनै औ फैबाय आइया उफ बहा थाङामोन आनै आङो बाजाराव थांदोंमोन आनै ए दे
हेलौ ओइ फोरमाय मा खालामगासिनो दं नोंलाय? नै लेखा नायगासिनो आङो अ ओमफ्राय गाबोन फट'स खालामनो होननाया रायलायखाबाय फट'ग्राफारजों? आया बावनानैसो थादों आङो सानखादोंमोन आं बेनिखायनो कल खालामना सोंहरदां सोरखौ लेंगोन ओमफ्राय? लेंनायाथ' हाय सोरखौ लेंनोहाय बै मिहिर होननायाबो मोजां खेबथारमोन बेखौनो लेंसै नामा नाथाय फन नाम्बारासो गैया आंनाव सोरखौ लेङो लेंबानो जाबाय दे आंनो गाबोन खबरल' हरबानो जाबाय दे होमबा लोगो सासेनाव नाम्बार बिनानै बेखौनो लेंहरसै औ दे होनबा दोनसां गुड नाइट गुड नाइट बाबु ओइ बाबु सिखारद' दाबो सिखारा या मोजांहाय नोंनानो फरायनायाव गोसो होसोगारथारो खोमा गथ'आ मा होननो होनबाय लोगो थाल्ला फरायनायावल' गोसो होथारो हा दाखालि बुंबाय आङो बिहामजो सासे लाबोदो बैसोआबो जायाखै नङा जाबाय आं मालाय बेसेबां सङै जाहोबावनो गैया गोसथोनायानो गैया खोमा दानि जुगावलाय बहा बिहामजो नागिरना मोननो आंलाय मालाय बयहाबो गोसथोनाय थाखाजोबो नोंसिनानो मोजांहाय लोगो बाबुआ फरायनायावबो गोसो होयो आरो दानि जुगनि बारहावाजोंबो गोरोबलांनो हायो औहाय बे सासे गथ'नि थाखायनो सिन्था जाबाय थायो आङो अभारद्रायथार बेना लोगोफोरजों थांनाय बेरायनायफोरानो खोथाबो फंसेबो लाथ्रा मा खालामनांगौ सानो आङो हा थाथों मालाय फरायनायावबो गोसो होखायो गथ'आ हा नोंसानि बाबुआलाय खेबसे नायलांगौमोन आङो सिखाराखैनो खोमा र' लिंहैनां दे बेफोरखौ मा खालामना लानाय जादों खोब मोजां नुदों बेफोरो दानजुन फेसनसो दा आं मोजां नुवा बेफोरबायदिखौ मालायफ्रालाय मेगन खाफाल माने आखिना लायोमोनथ' खोब मोजां नुदों मादै फैदों नोंखौ नायनोनो थाब फै है ए मादै फैदों औ बाबु अख्राथार मानसियानो बिदिनोसै आरो थाथ' मादै औ दे बाबु दे नोंसिना दाबो उन्दैसो बैसो जाथ'वाखै उनाव सम फैबा मालाय हारसिंनो सोलायलांगोन दे होमबालाय लोगो आंबो थांबाय थानोसै दे जोंहा मोनसे सेल्फि लानि दे ओजाना हर दे बिजाना हरदो आंखौ होथेबाय आखाया एसे नागार फुरु नोंनि फट'ग्राफार लेंहरनाया माथो दासिमबो फैया देलायनायासो खारजोबसिगोन बाबायसो हां धैर्य लोगोफोर धैर्य फैगासिनो दङनो केमेरामेना हनै सफैबाय हाय जों बेयावसो दङ हरलाय आंबो एसे देलायनि हाय जाफैदों जल्दि गरम जाथारबाय
हाय फोरमायहरनाय नोंनोमोन ना नेनो बाबाय जा गोबाव नेहोबाय नोंसोरो जोंखौ दहायनिफ्रायनो सरि गासिबो गोबावथार नेनांबाय ना जेबो नङा जोंबो दसेल'सो जाखादों थ' साबायनोसै थ' जाबाय ना है मोजां नासै नों अबे थाखो इजा फैलाय इजा थाफै दे रेडि है इजा मोजां नुवासै नोंसोर इजा फैलाय जों इजा थांनि मोजां नुदोंना बिदिनो नुखायो केमेराबाथाय एसे मोजां नुखायो आरो दे आया मा जाखो बेलाय ओइ मा जाखो साफायद' के रेडि अके जाबाय दे जाबाय दे फैदो फट'खौ मादि मोनगोन आं ओमफ्राय न'आव थांग्रोनानै वाट्सएप हरगोन दे जागोन फोरमायथिनो दे फै जारौ सिखारदोंना सिखाराखै बेलाय दाबो फोरमाय दाबो जायाखै नामा बेना मोनफैबाय थ'दो थांसै फैदो नोंनाव फट'खौ हरबायमोन नामा हराखैहाय दाबो र' आं फन खालामनायनि हारसिं माखौ मिनिगासिनो बे आदाया गथ' सोरबा सोरनि फट' नायखोमादों नोङो ओइ गथ' फन हर हरा आङो आयै आरो बिदिसो बुंबावदों नोङो नै आदा सोरबा सिख्लानि फट' नायखोमादों लखि सना हद जारो हरना हरा ना आंबो नायनांगोन ना बाजैनि फट'आ माबायदि हरा आङो आदा आखाया साबाय सादों मबाइल हरा नोङो आइदिं एथ' गोसा हमो आरोना आरो मा नायदों आं बाजैनि फट'खौ नुवा नामा जेबो बाजैनि फट' नङा बियो आंबोथ' बाजैनि फट'खौ नायनो गोसो जायोना थां खामानि मावहै एखे थाव गोनां दा थां है थां हेल' आच्छा मिहिर जोंनो फट'फोरखौ नांसिगौमोन नों एडिट खालामखांबाय नामा आं नायगासिनो बेखौनो खावसे दंबावो एडिट बानायनो हाजोबाखैनो दे खालामनानै थाबैनो हरदो दे जागोन दे दे फैदो ओइ मा नायनायदो
ओइ मा नायनादो नैलै बे सिख्ला नायदोंमोन आं सांगाखामोन दाखालि इन्सटाग्रामाव खनसे नायफ्लांनानै नुफ्लांनानै नायफ्लांबाय थाग्रासो जाबाय आङो मा नामथाय सिख्ला नामा अ रंजालि नांगौमोनलै माथे फटायना होनांसिगौ नामा नोंनाव ना र' आं हारसिं फोथायना लागोन सोजा बबा बुजा बुजा बुंबाय थागोन जुना बेल थेग्लं नै नोङो जा बुजा बुजा बुंबाय थागोन हो आइसो माथो हेलौ आयै माब्रै दं ए नंगौ नामा दे बिदिबा आयै गाबोन बाजाराव लोगो हमनोसै औ दे बाजै आइया गाबोन लांहिन बाजाराव फैनो नागिरदों आंखौबो लिंहरदोंमोन लेखाबो बायखानांगौ बेनिखायनो दसे थांना फैनोसै नामा ए दे थांबानो जाबाय आरो खोनासं आइखौबो गाबोन लिंबोफादो जागोन दे बाजै बुंगोन आङो मैगं थाइगं गासिखौबो बायखाजोब्बाय ना माबाफोर बायबावनांगौ दं नामा आयै औ आइ बै दखानाव गोनांथार बेसाद बायनो दङ बेखौ ओमफ्राय आयै लायनांगौ आंनि लेखाखौ लायखानोसै ना अ लेखाखौ नों दा दान मोनसेयाव लादो नामा आइ राङानो थोनाय नंला आइ नाथाय आयै आंनो दिनैनो नांथारगौमोन राङानो थोआखैसैब्ला आं दा मा खालामबावनो फैदो आइ फैदो उनाव लादो आयै बाजैया दिनै नोंखौ हर थालांनो थिनबाय दाखालिबो हाबलाङाखै होनना बुंदों नाथाय आइ आहा न'आव थालांदो ना आयै ओरैनोबाबो न'आव हारसिंसो जाखायो दिनै सानसेखौ थालांदो दे आइ जागोन दे आरो अबाव थांनो जालायखो लोगोफोरजों बेरायनो आरो लोगोफोरजों मा मोनबाय थायो नों सामफ्रामबो नै बिफा दामानि कलेजावबो थाङाखै बियो मा कलेजाव थाङा मा खोथा बुंदों नोङो औ थाङाखै आरो थाङाबो आं कलेजाव दाखालि बुंखादोंमोन आंनि सिगाङाव जेब्लासिम बाइक मोना अब्लासिम कलेजावनो थां बाबा बाइक नांगौ नोंनो मिथिखागौ ना जोंनि न'खरनि हालोदा माबादि सोलिनानै दङ आं दा बेबायदि समाव बोरै आरो बबेनिफ्राय लाबोनो हानो आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो बाइक नांगौ नालाय नांगौ नङाबा थां कलेजाव गथ'आ हाबाब मा जाबावगोन गोनां गैयैखौ मिथिथारला बियो आं नायनो हाथारला सामफ्रामबो बेबायदिखौ माबा मोनसे खालामथारदो बिफा ए बिमायाबो फिसाजोंसो लोगोलै माथो जों मा मालायनि एक्स आग्लाय खान्दाफोरखौ लानांसिगोन नामा ओइ जोदोब भाइ जोंनि खाफालाव मा हिन्जाव गैलिया नामा आं मा फुजारि नामा नों खाफालाव मा दं मा गैया आं मिथियो नामा आं मा नोंखौ फुजारि बुंदो नामा माबा मा जाजा सोंबाय थायो नों खाफालाव मा दं मा गैया आं मिथियो नामा है खोथाया बिदि नङालै आं नोंसोरनो मोनसे खोथाखौ बुंनो नामायदोंमोन मा खोथा बुंब्रा नोंसोरनो बुंब्ला नोंसोर मिनिगोनखौ खोमा होनब्रा मिनियालै आं बेखाननैसे फेसबुकाव खासे सिख्लाजों टेक्स्ट खालामदोंमोनलै ओमफ्राय बे सिख्लाया दिनै बेलेगजोंखौ खारलांबाय मासेस्लिया सिरि सिरि गोसथैलै जोंनो खोन्थाया साला खारजाबाय नोंनो खोथा नङा ना जानाय नङा राम ओइ सिरि सिरि सोरखौ रायखुमागासिनो नङा आं नोंसिनो मोजां टाइम लानानैसो बुंनो नामायदोंमोन आं खोथाखौ बिनि आवगायावनो मासेस्लिया खारलांबाय ओइ थेफा भाइ
माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं दंना जाम्बा दै नाङा आंनो नों बानायनायखौ नों होबाबो गावनि एक्सखौ होगोन नाङालै आंनो नों बानायनायखौ थोद जाम्बा बिदि जायो नामा आं सासे मोजां नोंनो नागिरना होगोन ना नंमारगौ जोदोब भाई हसाबो औब्रा हसाबो थां दखानाव एसके लायलाय फैसायालाय दे आं दा होगोन ना नोंनाव थानायखौथ' हा उनाव होआब्लाख' होगोनब्रा थां लायग्रोलाय दा होगोन आं आइ बाबा खाथिबाय खालि गेमल' गेलेनाय आं गेलेग्राय जाम्बा बेथ' रंजालिखौ ओइ फाइनादो आरे फाइनादो आरे मोजां बुं आरे आं बुंदो नोंनि फसायनाया फाइनादो हाइज्रि खि गाज्रि आरे बे खोथाखौ मोजां बुंनाय आरो नों माग्रा खिगोरा दानसो सुखनो बेखौ आं दिनै फोथायनासो गारगोन दाखालि खाथियाव फैनाय खोनादोंमोन आनै माथो हाबलासै हाबलांनाय जायासै आनै खामानियाबो गोबां दंमोन नालाय सम सम फैबाय था आयै मोजां नाङो फैनायानोथ' हायाफि न'खौबो हारसिं दोनना फैनो बोरैबा मोनो नोमाय थानायबासोमोन सम सम फैबाय थानो हागौमोन नों मानो दुखु खालामबाय थाया नै जा जानांगौ जानानै थांबाय दा बेफोरखौ बावनो नाजादो बोरै बावनो बाबु बे थांखांनाय बाथ्राफ्रानो रोखा रोखा जाखांफैबाय थायो नों मानो सिन्था खालामबाय थाया नै बेफोरखौ बावनो नाजादो बेफोर गासिबो इसोरनि आखायावसो जानो हागौ जोंनि खाफाला बेनो बावनो नाजादो आनै बोरै बावनो हानो बाबु बे थांखांनाय जाथायफ्रानो रोखा रोखा फैबाय थायो औ आनै जानो गोनांखौ रावबो हमथानो हाया नानि आसा नोंना एग्जामा माला सम दंबावो आदा दानो नंथ'आ नानिया माबाफोर उसुबिदा खालामदों नामा माबाफोर उसुबिदा खालामदोंबा आं गामियावनो लांफिनसै मानो बेफोरबायदि बुङो आयै नानिया जेबो उसुबिदा खालामाखै आरो बियो रुम सिङाव थानासो लेखा नायबाय थायो नों मोजां फरायदो आइ न'खरखौ नोंसो नायनांसिगोन नोमफायाथ' गैखालिया आयै नों मानो आफाखौ गोसोखांनानै दुखु खालामबाय थायो जेबो नङा आयै आं मोजां फरायखायो थेवबो आइ जों बिमा नालाय बुंनांगौ जायो दे जाबाय दे थांनानै लेखा नायदो जागोन आदा दे आनै आं थांग्रोसै नोंसोर दा उन्दुहैदो दे जागोन दे आफि नानिखौ बारा बाहेराव हगारनाङा दानि बोथोरफ्रा मोजां नङा नों जेबो टेनसन लानाङा आयै आं नानिखौ मोजाङैनो नायगोन सासेल' फिसाजो आफि बेनि अनगा आंहा रावबो गैया आं बिनिखायनो सिन्था जायो आफि दे आयै बे बैसोआव एसेबां टेनसन लाबाय थानाङा हरबो थौबाय उन्दुहैनोसै खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सामाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि ओंखारना फैबाय दे जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङनो 12,500नि एसे जोंहा बारा दङ दे दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव बबे साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथियो लोगोफोरजों बेरायहैनो हायो बेबायदिनो बेरायबाय थादो जेबो खामानि दामानि गैला नामा नोंहा इन्टारभिउफोरखौनो होगोन हायाखै मेल्ला साख्रि ओंखारगासिनो दङ बेफोराव एप्लाइ खालायदो नोंनि जिबनखौ दानानै लानाया नोंनि सोलाय बाबा दायथ'आ आं थैनानै थांबा माब्रै जानो नोंसोरलाय मोजां फरायनानै मोजां साख्रि लानानै मोजाङै संसार जानांगौलाय बाबा बिदि बेरायनायखौ साब बाथ्रा बाबा बिदिबा मा जानोलै बिदि नंनायनि नङिनि फट' खेबबाय थानाङा मोजाङै गोसो हो बेफोरबायदि भिडिअ खेबनाय फिल्म खालायनाय माबाफोरखौ ज्राब गारदो बेफोराव जेबो मुलाम्फा गैया थाखा फैसा खामायनो हाया मोजां लामाखौ नायनानै होसोदो बाबा बेफोरजों जानाय नङा बाबा बिदि बेखार गिदिंबाय थानानै जेबो जानाय नङा लाइफआव जेबो जाया आफा आंनो रां नांगौमोन आरो नोंहालाय मानो रां नांगौ जालायखो
बबाव थांनो लोगोफोरजों थांनि लोगोफोरजों आफा बेसां बेरायो बबाव थांनो लोगोफोरजों थांनि आफा ड्रेस बायनांगौमोन बेसां लोगोफोरजों थाङो बेसां ड्रेस बायो बबाव थाखा हरखौ नांगौ जाखो बिमा आङो नोंबो एसे बुजायनो हाला नामा बिमा फिसाफोरखौ बे बिदानाव सानैबो एखे जाजोब्बाय बिसोरो खामानि दामानि गैया बिसोरो एखे थांगोनिनो खालि जागानायल' सालाफोरा लाजिनांगोन नोंसोरजों लाजिनांगोन बिफा बोरायासो लाजिनांगोन मोजाङै नाजानानै मोजाङै फराय गावनि इयुन थांखिखौ ला सानैबो न' सिङाव हाबै आं बुंदों नोंसोर सानैबो गोख्रै न' सिङाव हाबै आं बुंदों सानैबो न' सिङाव हाबै आं बुंदों हाबै मामार हाबै न' सिङाव माबार हाबै आरो नोंहा मानो थांबावखो मानो एसे जानाय लोंनायावबा ना बेदर गैयाबा दावराव जायो बियो खाजा नागिर साला ओइ हारामि दा हराव नागिरफै नोङो खिखौ जानो नागिरफैनो साला हारामि नों बे लावथि लाना थाखागोन थाला बेत्ता फैसा बिबाबो मोना बेरायनोबो मोना जेबो मोना बे जिउ मोनसेयाव आंनि सिमाङानो जाफुंनाय नंला खोमा आरो बाइक गोनां सेंग्राजों बेरायनो मोननाय सिमाङाथ' जाफुंनायसो नंला खोमा उफ दे आं थांगासिनो दं ओइ जोदोब भाई बाइकखौ माखालि लागोन दे नोङो मा नों बे बबानि बाइकखौ लायै लायै बेरायबाय थासिगोन नामा हो नोङो गार्लफ्रेन्ड लायै लायै बेरायनो हांगोन बबाजों आंजोंखौ ह जानानै थायो ब ओइ जोदोब भाई गार्लफ्रेन्डबो मोनखाबाय जितिया बाइकखौबो लाद' मा होनो थे लानो सानदोंमोनलै माखालि लाद' थाइ साला हा थां बाइक लायाबा जों फैनाङा हां बाइक लायाबा जों फैनाङा साला Ay! Ayya, मा खामानि जाखो बिलाय बेथ' फाक्का फिसालानि खामानिसो जागोन बियो आं हालालै बे गथ' सासेजों खर'आसो गरम जाजोब्बाय आंना दे ना केमेरा लेंहरदो फटक साफायनो आयौ बिदि फैलाबायो आरो लेंहरब्रबलाबायबा बिसोरबा बेस्थ' दं नामा दे ना लेंहरदो लेंहरदोहाय लेंहरदो दे होमबालाय बै दाखालिनि केमेराजों फटक साफायनाया बिसोरखौ लेंहरसै खोमा औ दे लेंहरदो हेल' नों दिनै बिजि नामा बिजिथ' नङामोन ओमफ्राय मामोन जोंनो केमेरा नांगौमोन फटक साफायनो नों दानो फैनो हागोन नामा अबेयावमोन आङो लकेसनखौ सेन्ड खालामहरगासिनो दङ अहाय साफायनो दा एक्चुअली मोनसे बार्थडे पार्टियावसो बै जों दाखालि ज' फट'शुट खालामनाया आइसा होननाया बिनिनो दे जागोन दे थांगासिनो दे होमबालाय थाब फैदो दे ओइ सोर फन हरदोंमोन हैद बार्थडे पार्टिनो फट' साफायनो लेंहरदों थ' थांसै थ' फटक साफायनो मोनमारसिगोन होनबाथ' नोंसोरो ओं दे जोंहा सब सेलफि लानोसै गासिबो जाखाजोब्बाय ना औ आदा फैदो केकखौ हानोसै र' बाजै फट'ग्राफार लेंहरदोंमोन हनै फट'ग्राफारा फैखाबायबो औ फैदो थ'
जालायखो रानि आइ आफाखौ गोसोखांदोंबासै जुदि दिनै आइ आफायाबो थानायमोनब्ला जाबाय दे रानि गाबनांला दे जाबाय गाबबाय थानांला दे जाबाय दे गाबबाय थानांला नोंसोर इन्जय खालामबाय थादो जागोन आदा थोद फालि गावनि बार्थडेयावनो गाबो नामा गाबनांला बिदि फुनाहाय बिदि फुनाङा ओइ दे केमेरा साफाय दे ज' साफायनो दे ओरै फै खाथियाव बाबा दिनै बाइकखौ लायनोसै मा दिनै मोनबासिगोन अ थैंक इउ बाबा थैंक इउ सो मच दे बाबा बाइकआ सफैब्ला मोजाङैनो फरायदे जागोनलै बाबा नों जेबो सिन्था खालामना बाइकखौ लाना फैदो थां दे बाबा हावरागादावनो डिस्कभारखौ लायनोसै मा डिस्कभार सोर सालायनो बे बाइकखौलाय नोंनो आरो सोरनो आं नाङालै बे बाइकखौ आंनो आरो 15 नांगौ हा माबायदि बिलाय हा बाबा मा आरो 15 बिलाय सेंग्राफोर सालायग्रा दाबायदियाव बिदि सालायो सेंग्राफ्रा नाङा बाबा डिस्कभारखौनो लायनोसै मालाबाथ' नोंनि आइखौबो थिखोनांगोन ना बे खिथु गोजौ बाइकआवलाय बोरै थिखोनांगौ आंलाय आं मिथियालै आंनो आरो 15 नांगौ बेनि अनगा बेलेग बाइक नाङा आंनो आफा नों मानो एसेबो बुजिया होनोबा आंनो आरो 15 नांगौ ना आंनो बेनि अनगा बेलेग बाइक आं हाथालाहाय बे गथ'खौ लायथारदो बिफा लायथारदो जालालै बे गथ' सासेजों माबायदि मोजां खालामनो हाबावगोनथाय आङो आंनि गिफ्टआ वाव बे लेखाया सोर हरा बेखौलाय बे लेखायाथ' आंनि गोनांथि लेखा देयार आइशा गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोथार जोनोम सानखौ गाहाम हामलायहरनाय थाबाय आं गसाइनाव आरज गाबो नोंनि गोसोनि साननायफोरा गासिबो जाफुंथों आइशा जेब्ला आं फट'शुट खालामनो थांनायाव नोंखौ फार्स्ट टाइम नुजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो नोंनि महर मोखां नोंनि रायज्लायनाय मिनिनाय गासिबो आंनि बिखा बिख्लो थैयाव हाबजोब्बाय आंनि गोसोआव नोंनि फारसे अननाय बेरखांबाय आइशा आइ लाभ इउ आं नोंनि फिननायखौ नेना थागोन
नोंनि कन्टेक्टखौ आङो फोरमायथिनिफ्राय बिना लाबाय नों आंखौ गनायोब्ला कल खालाम आंनि कन्टेक्ट नाम्बारा नैबे गाहायाव होनायानो आइ लाभ इउ आइशा मेहेर नों आंनि नांगौ बेसादखौ माबोरै मिथिखो थैद जाम्बि आं नोंनि नांगौखिनिखौ मिथिखायो ना दे ना प्लिज खोन्था ना मारै मिथिनाय खोनासं जेब्ला नों नोंसिनि आइजों नोंजों बाजाराव थांदोंमोन अब्ला मैगं थाइगं गासिखौबो बायखाजोब्बाय ना माबाफोर बायबावनांगौ दं नामा आयै औ आइ बै दखानाव गोनांथार बेसाद बायनो दङ बेखौ ओमफ्राय आयै लायनांगौ आंनि लेखाखौ लायखानोसै ना लेखाखौ नों दा दान मोनसेयाव लादो नामा आइ राङानो थोनाय नंलाय नाथाय आयै आंनो दिनैनो नांथारगौमोन राङानो थोआखैसैब्ला आं दा मा खालामबावनो फैदो आइ फैदो उनाव लादो आयै बाजैया दिनै नोंखौ हर थालांनो थिनबाय दाखालिबो हाबलाङाखै होनना बुंदों नाथाय आइ आहा न'आव थालांदो ना आयै ओरैनोबाबो न'आव हारसिंसो जाखायो दिनै सानसेखौ थालांदो दे आइ जागोन दे बेयावसो मिथिदों होनबा नों थेंक इउ मिहिर आंनो बे बिजाबखौ जोबोर गोनांथि जादोंमोन थेंक इउ स' माच आइशा आं फंसे खोथा बुंगौमोन बुं दे मा खोथा आइशा नों आंखौ फोथाय बे जोनोमाव आं नोंनि अनगा रावखौ मोजां मोनफेराखै नाथाय नोंनि फारसे आंनि गोसोआ माबोरै बोलांखो आं गावखौनो गाव हमदांनो हायासै नोंनो आंनि फार्स्ट मोजां मोननाय नों आंनि अननायखौ गनाया नोंनि आखायावनोसै नों जा डिसिसन लायो आं बेखौनो रेसपेक्ट खालामगोन दा नोंसो मा बुङो नाथाय मिहिर आं नोंनि फारसे जेबोखौनो मिथिया आरो नोंबो आंनि फारसे जेबोखौनो मिथिया अब्ला नों माबोरै आंखौ मोजां मोननो हास्थायखो बेफोरखौथ' आं जेबो मिथिला आइशा जेब्ला आं नोंखौ नुजेनदोंमोन अब्लानो नोंनि महर मोखां नोंनि राव नोंनि मिनिनाय नोंनि गुरै आखु गासिबो आंनि गोसो गोरबोआव हाबनानै थाजोब्बाय नोंनि फारसे आं जेरैबायदि फिल खालामदों गुबुननि फारसे आं बेफोरबायदि जेबो फिल खालामफेराखै नंमारगौ ना औ नंगौथ' दे बिदिब्ला खोन्थादो नोंसानाव सोर सोर दङ जोंहा न'आव आइजों आंजोंल'सो दं आरो आं आमाइनि फिसाज्लानि न'आवसो फरायो आंनि आफाया गैला गोदो आं उन्दै समावनो जोंखौ गारनानै थांदों जोंहा आइ आफा आं आरो आंनि बिनानावल'सो दं जोंहा साब्रै मिडल क्लासनि फिसा फेमिलि आफायाथ' आंखौ साख्रि नागिरनो थाखायनो रायबाय थायो मानोथो साख्रि नागिराखै होनबा नोंलाय आइशा नोंथ' मिथिगौ दानि जुगाव साख्रिखौ नांगौ होनबानो मोना इन्टारभिउखौथ' होनानै दोनदों एग्जामल'सो होनांगौ दं मा जायो उनाव नायनोसै नंगौथ' आरो दानि जुगाव साख्रिखौनो नागिरबाबो मोननो थांला मेहेर आं थांनोसै नामा गोबावद्राय जाबाय बाजैया नेगासिनो दं खोमा दे मेहेर नैबेखौ लाखि Yay! थांबाय था बाबा बेथ' आंनि फेभरेट बाइकसो सोर फैदों जोंनावलाय इस नांथारगौमोन लेंनो बे बाइकखौ बे जोनोमाव मोनगोन ना मोनलाब्रा आंलाय
आयै सोरनि बाइक बे आं बिनाय बाइकआ बिदिनोथारमोन आयै सोरबाफोर आलासि फैदों नामा जानाव फैयाखै अब्ला बे बाइकआ सोरनिथो आइ नों मानो सिरि सिरि थादों बे बाइकआ सोरनि खोन्थाना हो आयै आरो सोरनि जानो नोमफाया लाबोना होफैबाय नंमारगौ नामा मा नंमारगौ आयै आं लाबोबाय बे बाइकखौ औ हाय औ नोंनो लाबोबाय बे बाइकखौ येस थैंक यू आयै थैंक यू सो मच आयै येस Yes. बे फाग्लाया मानो दाबो सफैयासैब्रा मिहिर नैबेखौ ला नोंनि एग्जामाव हेल्प होगोन बेखौलाय मानो नांलायगौ आजिखालि मबाइलाव मोनखाजोबखायो थेवबो लाखिनानै दोन दाखालिनि इन्टारभिउआबो मोजां जायासै नालाय मालाय लोगोफ्रा मोनलांजोब्बाय आंहासो थालांबाय गावहानो मोजां गोसो होसैदां एबार मोजां गोसो होनानै होदो दे फुंफोरावनो सिखारनानै फराय नांगौबा आं थिनथा जाबानो नोंखौ फोजाहरबाय थागोन ना जुदि आं साख्रि मोनाबा नों गुबुनखौ लायाथ' मिहिर नों आंखौ गोसोजों गेलेग्रा सानदों नामा नों इन्टारभिउखौल' मोजाङै होग्रोदो नोंनि मोजाङानो आंनिबो मोजां नों बायदि अनसुलि गोथार गोसोनि गार्लफ्रेन्ड मोननानै आंनो आरो मा नांबावगौ आं नोंजोंनो अरायसम थाबाय थागोन मिहिर दाबो फैया थै रिसिभबो खालामा रिसिभबो खालामा रिसिभबो खालामा हा फन खालामदोंमोन खालामाबा आया फनानो साइलेन्टआवसो दंमोन नों सानफ्रामबो बिदिनो खालामो सरि थ' फैसा रायज्लायनोसै फैदो मिहिर आं फंसे खोथा बुंनि जों सानैयाथ' गोसो होनानै जोबोर मोजां मोनलायबाय नाथाय नोंनि बिमा बिफायासो आंखौ गनायगोन ना गनायाथाय मानो गनाया जानो नों मानो बेफोरबायदि सानदों मिहिर आं सम सम गिखांनाय मोनो जुदि जों मोनलायाबा आंथ' फाग्लिसो जालांगोन आं नोंखौ मोनाबा थांना थानो हानाय नङा आइशा खोनासं साना सोनाबथिं ओंखारब्लाबो दैमानि दैया उल्था बोयोब्लाबो आं अरायबो नोंजोंनो थागोन आंखौ नोंनिफ्राय रावबो जुदा खालामनो हानाय नङा इसोराबो हानाय नङा मिहिर जुदि आं नोंखौ मोनाब्ला आंथ' थैनानैसो थांगोन आइशा थैनायनि खोथा दा बुं आं गिनाय मोनो जेसेबांखि बारहुंखायानो फैयाथों मानो बे जोनोमाव आं नों आंनि अरायनि थाखाय समायला आइशा दिनैनिफ्राय नों थैनायनि खोथा दा बुं नाय आइशा आंनि बिखाया बेसेबां दुग दुग मावदों प्लिज आइशा नों समायला नों दिनैनिफ्राय थैनायनि खोथा दा बुं सरि मिहिर आं समायलायो आं दिनैनिफ्राय बेबायदि खोथा बुंला नाथाय मिहिर नों आंखौ मानो एसेबां मोजां मोनो बे खोथाखौ नों आंनाव मानो सोंदों नों नोंनि गोसोआव सोंना नाय अब्लानो फिननायखौ मोनगोन मिहिर नों आंखौ एसेबां मोजां मोननो नाङा जुदि जों सानैनि मोजां मोननाया फेलें थाङोब्ला आइशा आं बुंखाबायना बे माब्लाबाबो जानो हाया बे जोनोमाव जों सानैखौ रावबो बोखानो हानाय नङा आंनि थाखायनो नोंनि जोनोम
आरो नोंनि थाखायनो आंनि जोनोम बे जिउ मोनसेयाव दानो लानो हानाय मोनबाथ' दानो लांसिगौमोन आं। मिहिर थ'दो बिदिबा नों आंखौ दानो लांदो। बैसोआ जाबाथ' आं नोंखौ दानो लांसिगौमोन। बैसोआबो जायाखै आरो साख्रि बाख्रिबो गैया। बे बैसोआव आं नोंखौ लांनानै माजों जाहोनो? आंनि गोबाय गिजि बेरायाव आं नोंखौ बोरै दोननो? नों जेखौ जायो आंबो बेखौनो जागोन। गोबाय गिजि देराबाबो नों जेराव थायो आंबो बेयावनो थागोन। आं नोंनिफ्राय गोजानाव थानो हाला। आइशा, आं दाबो खामाय रोङाखै। बिफानि खामायनायखौसो जागासिनो। अब्ला आं नोंखौ बेबादि समाव बोरै लांनो? नोंथ' सेंग्राफ्रा गासिबो बिदिनोखा। मोजां मोनोल' बुङो खिन्थु लांनो हाया। हारे, नोंबो एसे बुजिना। साख्रि गैया बाख्रि गैया आं नोंखौ बोरै लांनो? आं दा जुलि जानायनि जेबो बैसोआनो जायाखै। आंनि सायाव फोथायनाय लाखि आइशा। आं जोंनि मोजां मोनलायनायखौ फेलें खालामा। जोंनि सिमाङा सानसेब्लाबो जाफुंगोन। आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो मिहिर। आं नोंखौनो जेब्लायबो नेबाय थागोन। हेलौ, मा खबर? मोजां? माथे 1 लाख? माबाव 1 लाख मोननोब्रा आङो? मानो नांगौथे 1 लाख? मा बिजनेस? फुजा सुजा बेरायनो? दख'ना फाननो? दख'ना फानसै होमबा? ओइ आंनि खासे लोगोआबो बिजनेस खालामनो होन्दोंमोनलै माबा दख'ना फास्रा फानहरनो फुजायाव। खबर लाना जनायगोन आं नोंनो। दे बुन्दु दे। बा आसोल सोरनि बाइक लाना फैखो दे? माग्रा? आंखौ बेलेगनि बाइक लाना बेरायग्रा बादि मोनदों नामा नों? लाबाय होमब्ला नोङो? मोजां दे। हालियालै नोंदोबो भाई। बाइकबो गोदान, जेबो गोदान। फाग्ला। जोंना सानैजों बैजा एसे थांना रायज्लायनोसै। ओइ, बाइकआ मोजां नाय। फैसना। Umayonti जिरायनोसै। रंजालि, नों गाज्रि मोनाबा आं फंसे बाथ्रा सोंनि। सों दे, मा बाथ्रा? नोंना आंनि सिगाङाव साबैसे एक्सपर्टफोर दंमोन? नोंबो जे मा सोङो? आं नोंखौ गावनि सानो, बेखायनो आं उननि सिगां मिथिनो लुगैयो। रंजालि, देना खोन्था, नोंना साबैसे बयफ्रेन्ड दंमारोमोन? दंलाबायोमोन आरो बेफोर थांखांनाय खोथाफोरखौलाय मानो रायखांबाय थानांगौ? देना नोंनिखौ खोन्थागोर। थोद फाग्लिया, गावनिखौ सोंबा देना नोंनिखौ खोन्थागोर। सोरमोन नोंनि एक्सआ? हे बाद हो, आंबो नोंनिखौ मिन्थिखागौ दे सोर दंमोन नोंनि एक्सफोरा। दे बाद हो। होनबालाय माथो सोङा? अनखाया नों आंखौ, मोजांखौनो मोनखाया। अनोब्रा, अनोलै अनो। नोंखौनो सबसे बांसिन अनो आं। जेरै ओंखाम जानायाव दैया गोनांथार, थिग बिदिनो नों आंनि थाखाय गोनांथार। जागोन माखोबा? नंगौलै, प्रमिसबो। बिराद मोजां मोनो आं नोंखौ। नोंनो आंनि जोबथा मोजां मोननाय। नोंनि अनगा आंनो रावखौबो नाङा। नोंलाय आंखौ मोजां मोनगोन ना मोना ओमफ्राय? मोनो। मोनो, आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनबाय। नोंखौ लोगो मोननायनिफ्रायनो आं आंनि गासै एक्सफोरखौनो बावजोब्बाय। नोंनि अनगा आंनोबो रावखौबो नांथारला। I love you आंनि सना। आं नोंखौनो जुलि लाखासिगोन। नोंनि अनगा रावखौबो लाला आङो। I love you too बिग्राय।
नाथाय बिदि होननानै उनाव आंखौ गारना थांब्लासो थाङालै सना माखौ गियो नोंलाय नायबाय था आंखौ गारना थांबाथाय नोंखौ थ' जोंहा नेहालनि रुमाव बेरायहैसै ओइ आंनि बाइकआव मानो उन्दुदों नोंलाय बिस्थिना मा जानांगौ थ' नों रुमाव थांसै गाखोदो थ' ओइ जालालै एबे मानसिया खानसेबाबो गाब्र'खासिगोन बियो एबे मानसिजों गैला बियो नों बबाबाबो नोंनाव मोजां आंनि थाखाय एबे मानसिया गैया बिदि थाफाबा दायख' जागोनलै मालाबा ओइ एबेजों मा जागोनलै रुमखौ फ्रियाव मोननांगौथ' सिख्लायाबो लाजिनो रोंलिया नामालै आरो गावनि मान सन्मानखौ मिथिलिया नामा बि उनावखौ पस्तायगोन र' दे होमबालाय थांबाय था बाय बाय हेल' अबाव दं नोङो नै आं लोगोनि रुमावसो दंफैयो आरे बेस्थ' नों एसे थाब फैलाय औ दे थांगौ दे हेल' बोरो दाबो फैना फैयाखै औ आदा नै थांगासिनो दं टट'जों मोनहैसिगोन र' थाब फै आरे बेस्थ' सोरजों रायज्लायदोंलै बे आरे रिसिभबो खालामबावा मा जाखो बे मानसिया अहाय थांदोंब्रा बिलाय थाब फैबा मोजां जागौमोन लाखिदो आदा बेयावनो गुगोल पे जागोन उनाव होनबा आं दा थांना हैनोसै दे जागोन ना गारियाव थिनहरग्रोबाय आङो थाब गाखोदो बहायबा थांदों नामा बेलेगाव थांबाथ' खोन्थाहरो नायो मा जाखो इयो दिनै मा जाखो बेलाय हे फनबो रिसिभ खालामबावलासो हो सोर सेंग्राजों गाखोदोंलै बेलाय बेथ' आयसासो सरकारनि हस्पिटालब्लाथाय नांगौखिनि मुलिखौनो मोनजोबा जारौ नों इयावनो थाथ' दे अबाव थांनो आदा आं मुलि लाना फैनि आंबो थांगोन आदा र'
आया आयशा इमान मुगैथाव आंखौ माब्ला बिदि सानाखैमोन जारौ मा जाखो खर' गिदिंनाय मोनदों माबाफोर जादोंमोन नामा नोंलाय ओंखायनो आं बुङो नोंखौ रेस्टुरेन्टनि बुस्थुफोरखौ बारा दाजा होननानै ओरैनो दुरबल खाथार नोङो थां नोङो रेस्ट लाहैदो आं आयंनो मुलि लाना फैनि सोर बियो आं नोंखौ माब्लाबा बिदि होननानै सानाखैमोन एसेबां मुगैथाव खामानि मावबाय नोङो मिहिर नों जेरै सानदों बिदि जेबो नङा बास आं नोंनि फंसेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैया नों बायदि आखल गाज्रि आंजों जेबो समाया
Aisha, nangखौ माब्लाबा नागारलाङाथ'? नों आंखौ फोथाय मिहिर आं नोंखौ माब्लाबाबो गारनानै थाङा बै बिफां लाइफांनि समाय लाना बुङो आं नोंजोंनो अरायसम थागोन आरो साना जेरै जोंदों नोंनि सेराव अरायबो जोंना थागोन नों आंखौ फोथाय मिहिर आं नोंनि माब्लाबाबो गोजान जाया Aisha, आं बेफोर बेसादखौ लायाब्लाबो दिनै नोंनि थाखाय बेफोर बेसादखौ लानांगौ जाबाय Aisha, नोङो दिनै आंनिफ्राय गोजानब्लाबो नैबे सिगारेटानो नों जानानै थासिगोन आदा नों बेफोर निसा बेसादखौ मानो लादों नों सिगां जेबो जाया सोबामोन नाथाय नों दिनै सासे सिख्लानि थाखायनो गावनि देहाखौ मानो खहा खालामनानै लागासिनो नों बेफोरबायदि निसा बेसादखौ लानाङा आदा नों ओंखाम जा आदा नों ओंखाम जा नाङाखै आं जाया आं जेबो उखैनाय मोनाखै नों बेफोरबायदि मानो बुंदों आदा नों जेबो जाया लोङाब्ला नोंनि देहायाव मा जालांगोन जा जायो मोजां थाखायसो जायो आदा रानि आं आइसाखौ बावनो हानाय नंला बियो आंनिफ्राय गोजानब्लाबो आं बेखौ अरायबो हास्थायबाय थागोन आदा नोंसोर सानैनि गेजेराव गोरोन्थिया सोरनिमोन आं बेखौथ' मिथिला नाथाय नों बेफोरबायदि निसा बेसादखौ लानाङा आदा नोंनि देहाखौ नाय आइ आफानि बागै सान रानि जों जेखौ हास्थायो जों बेखौ मानो मोना आदा जुदि जों जेखौ हास्थायो बेखौनो मोनोमोनब्ला हास्थायनायनि ओंथिखौनो बुजिनाय नङामोन जारौ आं हास्थाय लुबैदों थां बिनिफ्राय जारौ बिरबाय थां नों बेफोरबायदि दा बुं आदा नों बेफोर निसा बेसादखौ लानाङा नों ओंखाम जा आदा जारौ आं ओंखाम जाया आदा नों ओंखाम जा आं जाया बिदि बुंनाङा आदा आदा नों ओंखाम जा नङाबा नोंनि देहाया लोरबां जागोन आदा नों ओंखाम जा आदा आदा नों ओंखाम जा